खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दं आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। भारतनि साहा सिमायाव रैखाथि दङब्लाबो नाथाय सानजानिया मोजांद्राय नङा बुंदों जेनेरेल मनज पान्डे। जम्मु काश्मीरनि बारग' गिबि मन्थ्रि मेहबूबा मुफ्तीनि गारिया लामा जाब्रथाय सासे PSOआ एसे जोखोम जादों। उत्तर प्रदेशनि SBI उन्नाव ब्रान्स मावख'आव मोसौ बलद हाबफैदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 4,000 कौटि रांनि बायदेव लाखपति आसनि फोसावदों। कर्नाटकआव 9 थाखोनि सासे फरायसुलिया गथ' जोनोम होदों। फैगौ मागो दमासिखौ लानानै मुखुबथार जादों गाइखेर दाखा फानग्राफ्रा। भारतनि बयनिख्रुइबो लावसिन लैथोनि दालांखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बेखेवबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालाव भारत हादरनि साहा सीमा नेपाल, भुटान आरो चाइनानि सीमाफोरा जेबो गिनांगौ गैया। नाथाय साहानि सीमाया रैखाथि दङब्लाबो सानजा फारसे म्यानमारनि सीमाया रैखाथि बिथिङाव मोजांद्राय नङा। मानो होनोब्ला म्यानमार सीमाजों आथिखालाव गोबां टिउरिया हानजाफोरा थांलाय फैलाय आरो बायदि रोखोमनि असामाजिक एबा आयेन बेरेखा खामानिफोरा मावजागासिनो दङ। म्यानमारनिफ्राय बारबोनानै टिउरियाफोरा मणिपुर रायजोआव गोबां खहा खालामफैबाय आरो मणिपुरनि आयेन आब्रुथिखौ गुबुंले खालामगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों इन्डियान आर्मिनि चीफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल मनज पान्डेआ। इन्डियान आर्मिनि गायसनथाय सान खुंनायनि सिगां जेनेरेल मनज पान्डेआ खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों। अदेबानि जेनेरेल मनज पान्डेआ खोला फारसेखौ जेबो रायखाङा जासेनो सोनाब सीमा LOCआव एबा जम्मु आरो काश्मीरनि पुंछ रेजौरी ओनसोलाव टिउरियाफोरनि असामाजिक खामानिफ्रा नोजोराव गोग्लैगासिनो दं होननानै बुंबावदों। जम्मु काश्मीरनि बारग' गिबि मन्थ्रि मेहबूबा मुफ्तीनि स्कर्पिय' गारिया लामा जाब्रथायजों गाज्रि खहा जादों। अदेबानि रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। अब्लाबो नाथाय सासे PSOआ एसे जोखोम जादों होननानै फोरमायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला PDP दोलोनि सुप्रेम' आरो बारग' गिबि मन्थ्रि मेहबूबा मुफ्तीया अनन्तनागाव अर खामजानाय दुखुथिया नखरफोरखौ बृहस्पतिबारखालि नायनो थांदोंमोन। बै समावनो अनन्तनागनि मोनसे लामायाव गुबुन गंसे गारिजों सौदावलायो। जोबोद सोमोनांथाव गुबुन कास्टमारफोरजों लोगोसे मासे मोसौ बलदाबो SBI एबा स्टेट बेंक अफ इन्डियानि गंसे बेंक मावख' सिङाव हाबफैदों। बे जाथाया बुधबारखालि उत्तर प्रदेशनि उन्नाव ब्रान्चआव जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन कास्टमारफोरा जेरै लाइनाव हाबनानै गसंदोंमोन थिग बिब्दिनो मोसौ बलदाबो बेंकनि सिङाव हाबनानै गसंफाहैदोंमोन। उनावहाय बेंकनि सेकिउरिटि बिबानाव थानाय सुबुङा मोसौखौ बायजोआव होनानै हरदों होननानै मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै सा 40 लाख आइजोफोरनो गावनि आथिङाव फसंनो थाखाय बायदेव लाखपति आसनि फोसावदों। बे आसनिखौ मावफुंनो थाखाय गासै 4,000 कौटि रां बाहायजागोन होननानै मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर आइजोनि बोसोरसालिया इनकाम एबा खामायनाया गासै 1 लाख रांनि गाहायाव जागोन बिसोरो बोसोरथामनि गेजेराव साफायाव 35,000 रां मोननो हागोन बे बायदेव लाखपति आसनिनि जोहै। नाथाय जेनेरेल OBC थाखोनि आइजोफोरा 3नि बांसिन गथ' थानो मोननाय नङा आरो SC ST फोरा 4नि बांसिन गथ' थानो मोननाय नङा होननानै माखासे सर्तबो होदों। कर्नाटकनि चिक्काबल्लापुराव 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया गावनि मोदोमाव थानाय गथ'खौ जोनोम होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसाया फरायसालिनि गार्लस हस्टेलावनो थायोमोन। नाथाय थांनाय बोसोरसेयाव गावसोरनि खुरमानाव थांनो होननानै गोबां खेब हस्टेल वार्डेननिफ्राय पारमिसन लानानै थाङोमोन। नाथाय बे गंसे फरायसालियावनो फरायनाय 10 थाखोनि फरायसुला एबा बयफ्रेन्डजोंसो बायजोआव थाङै देहायारि सोमोन्दो खालामहैयोमोन। जेब्ला चिक्काबल्लापुर नोगोरनि गंसे हस्पिटालाव गथ' जोनोम होयो अब्लासो गासै खौराङा सोराङाव फैयो। आथिखालाव फरायसालिनि दिथागिरिया हस्टेल वार्डेनखौ सासपेन्ड खालामबाय होननानै मिथिहोदों। फैगौ मागो दमासिखौ लानानै मुखुब जादों रायजोआरिफ्रा। थिग बेबायदिनो गाइखेर दाखा फानग्राफोराबो मुखुबथार जादों।
हायुङारि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय काहितमानि गाइखेर दाखा फानग्राफोराबो स्वाद गोनां दै गाइखेर जगायनो थाखाय मुखुब जादों। गाइखेर दाखा फानग्रा दुर्जधन दासआ बोसोरफ्रोमबो हाबा, बैसागु बायदिफोरनि थाखाय कुइन्टेलै कुइन्टेल जोबोद मोजां गाइखेर दाखा दैथायहरो। बे खेबाव मागो दमासिनि फालिथायनि समाव गाइखेर दाखानि आंखालखौ सुफुंनो थाखाय कुइन्टेलनि हिसाबै जोबोद मोजां गाइखेर दाखा लाहार फाहार खालामदों गाइखेर दाखा फानग्राफ्रा। थांनाय फ्राय 83 बोसोरानो गुबुन गुबुन जायगायाव बे गाइखेर दाखा फानग्राया जगायबोगासिनो औवानि हासुंनि मिलौदो गाइखेर दाखा। बोसोर बोसोर मिलौदो मोसौनि गाइखेर दाखा फानग्राया दासान्दि सासे सिनायजानाय गाइखेर दाखा फालांगिरि महरै सिनायजादों। बैसोगोरा फालांगिरिया भारतनि बयनिख्रुइबो लावसिन लैथोनि दालांआ दिनै 12 जानुवारि 2024 शुक्रबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों बेखेवजाबाय। मुम्बाइनि रायगढ़ जिल्लायाव सेवरीनिफ्राय उड़ान सेवासिम 17,840 कौटि रांजों लुफुंजानाय बे लैथोनि दालांखौ बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीनि मुङै अटल सेतु मुं दोननाय जादों। थांनाय 2016 मायथाइनिफ्राय जागायजेननानै लुफुंजानाय गासै 21.8 किल'मिटार गोलाव लैथोनि दालांआनो भारतनि बयनिख्रुइबो लावसिन दालां होननानै फोरमायथिदों। बेनिनो 10.5 किल'मिटार गोलावा लैथोनि गेजेराव आरो 5.5 किल'मिटार गोलावा हा बाहागोआव गोग्लैदों। आथिखालाव बे लैथोनि दालांआ मुम्बाइ, पुणे आरो गवानि लामाखौ फसंनानै होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।